खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि कसुगाव ICDS प्रजेक्टआ दिनै बेटी बाचाओ बेटी पढ़ाओ स्किमनि सायाव समायखिरा लानाय हाबाफारि खुंफुंदों। कसुगाव ICDS प्रजेक्टनि बानजायनायाव बेटी बाचाओ बेटी पढ़ाओ स्किमनि 10 बोसोर आबुं जानायखौ फालिनायजों लोब्बा लाखिनानै मोनसे समायखिरा लानाय हाबाफारि लानाय जायो। आरो बे बेटी बाचाओ बेटी पढ़ाओ स्किमनि हाबाफारिखौ कसुगाव ICDS प्रजेक्टआ मावफुंनो थाखाय कसुगावनि आवथायाव थानाय सुबुंफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोनो आखायाव लानाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव सेथि हाबाफारि बायदियै समायखिरा लानाय, सागान लानाय आरो मेनस्ट्रुएल हाइजिन केम्पिं खालामनायजों लोगोसे बायदि हाबाफारिफोरखौबो लानाय जायो। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियाव गाहायै नुजाथिदोंमोन कसुगाव ICDS प्रजेक्टनि CDPO अनुपमा ब्रह्म, सेक्टर सुपारभाइजार अंगनबाड़ी वार्कार आरो ब्लक कोअर्डिनेटर दैदेनग्रा ब्रह्म बिथांमोना।